नोंथांमोना नुनो हाबाय नै पेटालिं स्ट्रीट होनो आंनि फर्स्ट डे दिनै आङो बे पेटालिं स्ट्रीट मार्केटखौ बेरायनानै नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय कफि दामफ्रा बिदिनो बारा बुङो जाहैदों माने खमायनांगौ कफि दासो स्टार्ट जादों नै होनाया दखानफ्रा टी-शर्टफ्रा नै प्रिन्टेड ग्राफिक प्रिन्टेड टी-शर्ट्सफोर वालेट बेग $10 जाहैदों 10 रिंगिटनि जोब गासिबो मोजां दंथारो नै बेगफ्रा टफि ब्रेसलेटफोर लाइटार ट्राभेलिंनि थाखाय मोजां नै बेबायदि बेगा पासपोर्ट सोनानै लानो मबाइल पार्स बायदिसिना इलेक्ट्रनिक आइटेम्सफोर फानदों नै ट्रिमार हेडफोन सक्स ना सक्सबो लानांगौलै सक्स दाहाय बायनोसै आङो सक्सखौ सक्स गैला आंना गारजोब्बाय आं फुराना जाबायमोन ना फुरा माने चाइनिस इनफ्लुएन्स बाहाय नुवाखै नै बे लेन्टेन खाजोबनाय जेरावबो आरो लिरनायफ्राबो बांसिन जायगाफ्राव माने चाइनिसनि आखरनि नुगोन मानो होनबा बे जायगायाव गावसिनि जायगानि थायो माले बेनिफ्राय चाइनिस आरो इन्डियाननि तामिल्सफोरबो थायो साउथ इन्डियान्सफोर मालायाली तामिल्स कन्नड़ तेलुगु गगल्सफ्रा नै कफि मानसिफ्रा दासो फैहांगासिनो दङ बिगुर गुफुरफोरबो फैयो नै ब्रेसलेट्सफ्रा रिंस मास्क बेल गोहरीफ्रा नै गोहरी फाउटेन आसाम ब्रेसलेट गेजेरजों मोजां कालेक्सन दंथारो नै मोजा पेटालिं स्ट्रीट बेबो बिराद फेमास शपिंनि थाखाय गोबांथार ग्राफिक्स गस्लाफोर दं नै ग्राफिक्स डिजाइन सेन्देलफ्रा नै बेबायदि सेन्देलखौ मोनो
많이 안 나와. जायगाया साफायानो माने लेथ्रा नङा जोंनि इन्डियानफोरनि बायदि स्ट्रीट मार्केट बिसोर साफा खालामो सामफ्रामबो बिसोर मास्क जोब गासिबो मास्क ओरैबायदि मास्क गानोना बिसोरो भियेटनामावबो गानो मास्कखौ बयबो मास्क गानो केम्बोडियायावबा हले रावबो गिया फुरा मास्कखौनो गानखाया लकेल मानसिफ्राबो ओरैनो सासे सानैल' गानो बिदिनोसै जिनिसफ्रा नोंथांमोनहा नुखाजोब्बाय गासिबो गाननाय जोमनाय पार्स बेग ब्रेसलेट वाच बेनिफ्राय इलेक्ट्रनिक आइटेम्सफोरबो दङ गथ'फोरनि गेलेग्रा No problem. Thank you. Colorful ta. 40, 41. 40, 41. This one is for lady stars. Lady star 40. ऑटो फोन कता कति हो फुटबल जार्सीफोरनो बिहिरा लासै लासै बारायगासिनो दं फुटबल जार्सी नै बेहायबो गथ'फोरनि हिन्जावफोरनि गस्ला बेगा नै मोजां-मोजांथार सिख्लाफोरनि बेगा लुगैलायबाय बे सोरबाफोर नुनानै समायना-समायनाथार पार्स जानाय लोंनाय स्ट्रीटआव गोलावथार स्ट्रीटआ नै माथो थाबायबाबो जोबा दामखौ सोंनाय जायासै बायनायबो जायाना नङाबा रागा जोंगोन किम सयाबिन जाहैदों नै नैबे मा फिथाइ जाखोलै
लिसु बायदि खान्थाला नै एवदों मा बेदरथाय माने पियाज बायदि ड्रागन फ्रुटआ नुबायना नै थाइजौआ गिदिर गिदिरथार What is this called? Chestnut berangan जाहैदों chestnut berangan नै बेगफ्रा मोजां-मोजांथार गोरा-गोरा नुथारदों बेयो आंनि फार्स्ट डे आङो दासो ओंखारदों नै बेलासियाव टाइमा 5:30 PM जाबाय मालायसियानि टाइमा इन्डियाननि 2.5 आवार्स सिगां दे 2.5 आवार्स सिगां जायो इन्डियाननि थाब मोनाथारो एसे खस्थ' जायो इन्डियानजों एसे माने कन्टेक्ट खालामनोबा बोहैफ्रानो mask bag बिहिरा बारायनायनिफ्राय बारायबाय नै आङो 1 राउन्ड थाबायबाय नोंथांमोननो देखायबाय आं केटालिं स्ट्रीट मार्केटखौ आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्टबो खालामदो आरो जायफ्रा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जय बर' हारिनि